खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल सोरजिदा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 12 एप्रिल 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे बेबायदिनो सानफ्रोमबोनि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै आसा खालामबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे आपडेटफोरखौ जागायनोसैलाय। गिबियावनो दङ सावरायनायाव जुदि मोजां जायाब्ला एबा बे थांखिखौ आसाम सरकारा बोखांना लायाब्ला सोमावसारनाया जालांबाय थागोन। बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। नंगौ, दायो आसामाव देग्लाय गोदान सोलोंथाइ बोसोरनिफ्राय आसाम सरकारा थाखो 6 आरो 7 आव सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ असमिया एबा बर' रावखौ बोखारनानै इंराजि बिजों खालामनो थांखिजों बिजाब राननायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा हेंथा खालामनानै मैया क'क्राझाराव मोनसे धर्ना हाबाफारि लानाय जादोंमोन। मख'जाथावदि बे बाथ्राखौ मिथिनानै आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादखौ थांखिनानै बेनि सायाव सावरायनो थाखाय लाइजाम दैथायहरनाय जायो। बेबायदिनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर' बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानानै बुंदोंदि दिनैनि सावरायनायाव जुदि सरकारा बेनि थांखिखौ बोखांना लायाब्ला आरो सावरायनाया गनायथाव नङाब्ला सोमावसारनाया जालांबाय थागोन आरो आन्दलना थाद'नाय नङा होन्नाबो गोख्रों रावजों बुंथिना होबावो। बिटिआरनि देरसिन अर्किड्स गार्डेनखौ बेखेवनानै होनाय जाबाय। मिथिनाय बायदिब्ला अर्किड्सआ मोनसे जाथोनि मुलि जायनि गेजेरजों गोबां बेरामफ्रानो हामो। नंगौ, मैया दानि बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे अर्किड्स गार्डेनखौ बेखेवनानै होनाय जायो। मख'जाथावदि बिथां मावफुं सोद्रोमाया बुंथिनाय बायदिब्ला बेनो बिटिआरनि गिबिसिन आरो देरसिन अर्किड्स गार्डेन। लोगोसे बेयो मोनसे 49 लाख आरो 45,000 रांनि मोनसे प्रजेक्ट जायखौ गासै नर्थ इस्टनिफ्राय अर्किड्सफोरखौ लाबोनानै मोनसे रिसार्च सेन्टार खालामनायनि थांखि लादों होन्नाबो बुंथियो। फारसेथिं बे गार्डेना चिरां जिल्लानि अन्थाइबारि गामियाव दं होन्नाबो मिथिनो मोननाय जादों। प्रमद बर'आ थैनि सागान लानानै बड'लेण्डनि मुङाव रायजो राजाफोरखौ थगायदों। बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा। मैया 39 नं फासनै सेरफां बियाबाव आथिंजों हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ बुंदों बिथां हाग्रामा महिलारिया। लोगोसे बिथाङा बुंबावनाय बायदिब्ला प्रमद बर'आ रायजो राजाफोरखौ गोबां थगायदों। सेल्फ हेल्प ग्रुपनि मुङाव फैसा होगोन होनना थगायदों। बर'फोरनि रायजो राजाफोरनिफ्राय थैनि सागान लानानै बड'लेण्डनि मुङाव थगायदों आरो दाखालिबो आं बानायनाय लामाजोंनो फैना उदालगुरियाव आंखौ जेबो बानायाखै होनना बुंदों। मख'जाथावदि बेनिखायनो बिथां हाग्रामा महिलारिया बुंबावोदि बेबायदि एसेबां थगायबाय थायोब्ला पाप नांगोन होन्नाबो बुंथिना होबावो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा। गसाइगावआव फिन दाउ बयलार लाबोनाय गासै गं 11 था गारि हमनो मोननाय जायो। मिथिनाय बायदिब्ला दायो आसामाव गुबुन गुबुन रायजोनिफ्राय ब्रयलार दाउ आरो अमा लाबोनायखौ आबुङै बन्द' खालामनाय जादों। जेराव आसाम पुलिसाबो गोबां जायगाफ्रावबो सिखावै लाबोनाय ब्रयलार दाउफोरखौ हमबाय थानाय जादों। मख'जाथावदि बेबायदिनो दायो गोबांथार गसाइगाव श्रीरामपुरफोराव गोबां बेबायदि सिखावै लाबोनाय ब्रयलार दाउफोरखौ हमबोबाय थानाय बायदिनो मैयाबो गसाइगावआव गुबुन रायजोनिफ्राय लाबोनाय गासै गं 11 था गारिजों आबुं बुंफबनाय दाउ बयलारखौ हमनो हानाय जायो। फारसेथिं मिथिनाय बायदिब्ला बे हमजानाय दाउ बयलारा गासै 17 लाखसो रांनि जागोन होन्नाबो मिथिबावनाय जादों। फैगौ मे दाननि गिबि सप्तानिफ्रायनो हानि पाट्टाखौ राननाय जागोन। बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। नंगौ, जों बयबो मिथिगौ प्रमद बर' दैदेननाय सरकारा हानि बिथिंखौ नोजोर बोनानै आरो हा गैजायैफोरनो हा राननानै होनाय थांखिजों थांनाय समाव बायदि बायदि हाबाफारि लानानै जेरै हानि मेला हाबाफारिफोर लाबाय थानाय जादों। मख'जाथावदि बेखौ नोजोर बोनानैनो दायो बैसागु जोबनायनि उनावनो एबा मे दाननि गिबि सप्तानिफ्रायनो हानि पाट्टाखौ राननाय जागोन होनना बुंथिनानै होबावो मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। सा 6 बर' लाइमोनफोरखौ बरायदों
2023 मायथाइयाव आसामनि गुवाहाटीआव खुंजानाय इन्टारनेशनेल कुंफु चेम्पियनशिपआव गहपुर ओनसोलनि गासै 6 बर' लाइमोनफोरा सनानि मेडेल देरहानो हादोंमोन। मिथिनाय बायदिब्ला बे देरहानो हानाय लाइमोनफोरखौनो मैया ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय आरो थुलुंगाजों बरायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बियो लाइमोनफोरनि फैबाय थानाय इयुनफोरखौ गेलेनायाव थुलुंगाखांनाय लाबोगोन होननाबो मिथिनो मोननाय जादों। मैया बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशनआ मोनसे स्पेसियेल कन्वेन्शन खुंनाय जादोंमोन। बे कन्वेन्शननि गेजेरजों गोजाम मावफुं आफादखौ सिफायनानै गोदानै मावफुं आफादखौ दानानै लानाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे आफादा बर' सावथुन मुलुगाव गोबां जेंना जेंगोना आरो आब्रुथिखौ फोथांना लाखिनांगौनि थाखायनो हाबा मावबोगासिनो दं। मख'जाथावदि खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनाय बायदिब्ला बे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि गोदान आफादखौ आफादगिरि महरै फुंखा महिलारि आरो गाहाय नेहाथारि महरै गुरु पबित्र बर' बिथांमोनखौ लानानै दाफुंनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो एमएलए गबिन्द बसुमतारी बिथाङा 69 नं बियाबाव गंसे कमिउनिटि हल बेखेवनाय जायो। थांखिया गामि ओनसोलनि बायदि हारिनि समाजारि, हारिमुवारि आरो माखासे राजखान्थियारि हाबाफारिफोरनि जौगाखांहोनायनि थांखिजों बे नब्लांखौ बेखेवना होनाय जायो होनना मिथिनाय जादों। मख'जाथावदि बे बेखेवनाय हाबाफारियाव इउपिपिएलनि गोबां मावथिफोर आरो ओनसोलनि रायजो राजाफोराबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।